नै नं फुलबारि गामियाव हरसेयावनो सिखावा गंनै गारि AS1 9R1 074 स्कुटि आरो AS1 5Q2 067 पालसार गारिखौ खावनानै लाङो। दासान्दि चिरां जिल्लायाव सिखावनि उदखारखौ बारानिफ्राय बारासिन जालांनाय नुनो मोननाय जादों। बेबादिनो दिनै थांनाय हरनि 3 रिंगासो समाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सिमना दादगारि हाथिसार ओनसोलनि 2 नं फुलबारि गामियाव हरसेयावनो गंनै गारि रुबा बसुमतारिनि AS1 9R1 074 स्कुटि आरो डिजेन बर'नि AS1 5Q2 067 पालसार गारिखौ हरनि खाबु लानानै सिखावा खावनानै लाङो। बेनिखायनो सोरबाफोर बे गंनै गारिखौ बबेयावबा नुसनबायब्ला अन्नानै नैबे 7009085758 एबा 7002097839 आरो 7099506993 मबाइल नाम्बाराव खोन्थाहरनो खावलायहरदों। खुलुमबाय, आं मैदो फुलबारिनि जोंहा बिदिनो दानि मोना 20 तारिख थांनाय मोनायावहाय मोनसे जाथाय जादों। माने जोंना गारि स्कुटि मा होनो पालसार गारिया खावनानै लांबाय आरो सिखावा। दा बेखौ जोङो मोनफिननो थाखाय मबाइलाव माबायाव इउटुबाव होनाय जाबाय। दा अननानै रायजो राजाया बेखौ मोनथियोबा सोरबाफोर नुदोंबा मबाइल नाम्बारखौबो होना होखानोसै आरो दा बेजों लोगोसे होनानै रायजो राजाफ्रा नुयोबा अननानै खोन्थाहरबानो जाबाय आरोखि जोंनो मबाइल नाम्बाराव। पुलिसनि एफआइआर होगोन नामा? एफआइआरखौथ' हैदों, औ दहाय फुङावनो हैदों। पुलिसा माने एफआइआर होनायाव नागिरनो बायदि होनदों, नागिरगोन होनदों। ओमफ्राय दा मानसिखौबोथ' जों मोनथिया नङा एसे मोनथिबायानो। दा जों मानसिखौथ' हमखागोनानो जों जेरैबाबो। गारिया गंनै आरो गंसे बाजैमोननि फिसाजोनि रुफानि आरो गंसेया जोंनि आरो। सिगांफोर बेफोरबायदि जादोंमोन नामा? सिगांथ' जों खोनायाखै, रावनावबो खोनायाखै। एबारसो फार्स्ट टाइम। बयबो बाहेरायावनो दोनजोबो, बेनिखायनो जोंबो सिथ्लायावनो दोनदोंमोन आरो न'नि बाहेरायावनो। माखासे जे गोबां मानसिफ्रानो बेबायदि जायगायाव बायह्रायावहाय गारिफोर दोनो, बिसोरखौ माबायदि सांग्रांथि होनो सानो? दा जोंनिखौ गोमाबाय बलथे जोङो बिसोरबो एसे मोजां दोननानै लाथोंसै, बेखौ दा आं बुङो आरो। आब' मा जादों नोंसिनि न'खराव? गारि मोनायाव 3थासोआव गारि खावना लांदों। मा गारि? मा होनो स्कुटि हन्डा। ओमफ्राय बेसे मोनासो जागौ? 3थासो बायदियाव आन्दाज मोननाय बायदिबा 3थायाव आरो। दा बेखौनो जोङो मोनबा सोरबाफोर खिन्थाहरबा नुनानै मादो आरो। लांग्रा मानसिखौ सोरखौबा सन्देह मोनदों नामा? एसे आन्दाज मोननाय बायदि मोनदों। जेनेबा बै आस्राबारियाव थाव सोदों नालाय, बाहाय गारिखौ एसे सिनायनाय बायदि मोनदों आरो। पालसार गंसे स्कुटि गंसे गंनै नालाय गारिया गोमानाया। नोंसोर पुलिसनो एफआइआर होबाय नामा? होदोंमोन होनायालाय पुलिसनोबो। मा होनदों पुलिस? दा पुलिसाथ' माबा खालामबा चेकिं खालामबायबा मोनबा जों खिन्थागोन। ओमफ्राय जेनेबा अबावबाफोर लोगो मोनबा माबाबा जों मोनबा माबागोन होनदों आरोखि। एक्सन लानायनि जेबो बाथ्रा? ओहो, जेबो बुङाखै।